जासिगोन एबार नाम्बारखौनो दै बानलुआनो हाबाब हाग्रासो जागोन सारलाबाय एबार बानलुखौ दोनसै नाखायसो होदोब्रा बारा होब्रा ओमफ्राय थरसिन होबाय सामब्राम गुफुर देनो नागिरबाय दा बानलु खम जाबाय सौ जायाखै संख्रिया जायाखै बेखौ संख्रि होजोब जायाखै संख्रि आयौ सेस जाया जाया संख्रिफोरा जाया बे 你另外让皮红心里红可以落上去。 सेनाव एरगो बानलुखौ गोथाव लाबाय आं होनना बुं आरो नोंना बोरो न' आंना थाबाय दे बेनो जाबाय जागोसैलै